जोलुर नायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बासबारियाव फैगौ 16 आगस्तनिफ्राय आसाम ओइस जननि 15 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय खुंनो साखाफारा खालामदों। क'क्राझार जिल्ला परबजरा मुखुमानि सिङाव थानाय बासबारि गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव 16 निफ्राय 18 आगस्तसिम सानथामनि हाबाफारिजों परबजरा जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव आसाम ओइस जननि 15 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय खुंनो साखाफारा खालामगासिनो दं। जोलुर बादायलायनाय खुंनो गोनां गेलेग्रा फोथारखौ थाग थियारि खालामनायजों लोगोसे दिनै बे फोथारखौ परबजरा जिल्ला गेलेमु आफादनि आफादगिरि अंकुर ब्रह्म आरो नेहाथारि त्रिबेन सांमामोनहा नायगिदिंफैयो। खुंनो गोनां बे जोलुर बादायलायनायाव गासै मोन 8 हानजाफोरा बाहागो लागोन होननानै फोरमायनायजों लोगोसे परबजरा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे जोलुर बादायलायनायखौ लैहोर लैहोर नायफैनो थाखाय परबजरा जिल्ला गेलेमु आफादनि आफादगिरिया खावलायहरो। बाथ्रा जाबाय मा 2022 मायथाइ देग्लाय माने आसाम फुटबल एसोसिएशननि आन्दाराव ओइस जननि आन्दाराव गासै 8टा टीमा आन्दार 15 खौ जोंनि बाजाराव खेला सालायनो थाखाय थाग थियारि खालामदों। फैगौ 16 आगस्तनिफ्राय गतिके नैबे बासबारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे जागोन। दा बेयो गिबि खेबनि थाखाय परबजरा जानो थांगासिनो दं आन्दार 15 नि थाखाय। बेखौ इउथ लिग होनना बुङो। गतिके आं सानदों, आं आसा खालामदों बे खेलाया खोब मोजाङै जालांगोन आरो जों मोजाङै मोजां परबजरायावहाय बे बासबारिनि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा गुवार फोथाराव बेखौ जों सालायनो हागोन। मिजिंथिदों बयबो जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि ओनसोलनि परबजरा ओनसोलनि गासैबो माने संगठननि दैदेनगिरिफ्रा, बिभिन्न जातीय संगठनफोरनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ मदद होगोन। बेबायदिनो जोंनि खाथियाव थानाय जोंनि परबजरा ओनसोलनि गेदेमा सुबुंफ्राबो बाहागो लागोन। बेबायदि आं मिजिंथिदों। खोब मोजाङै बे जाफुंगोन होनना आं आसा खालामदों। बेयो 16 आगस्त, 19 आगस्त आरो 18 आगस्त जोबगोन। माने 18आवहाय फाइनाल आरोखि। बे दिनखालि 3 खेला जागोन। फुङाव सेमि फाइनाल जागोन 2 गेम आरो बेलासियावहाय फाइनाल गेमा जागोन आरोखि। मा समनिफ्राय खेलाखौ? बेखौ फुङावथ' 7:30 जागोन फुंनि सेमि फाइनाला, आरो ओमफ्राय मोनसेया 8:30 जागोन। बेलासियाव 3:30 जों लागोन आरोखि बेखौ। बबे क्लाबनिफ्राय फैगोन बेखौ? बेवहाय क्लाबथ' माने बियो माने गसाइगाव माबायाव दं, गसाइगावनिफ्राय फैगोन। गसाइगाव स्पर्ट्स एस'सियेसनाव मोनसे क्लाब, बङाइगावनिफ्राय फैगोन, बिलासपारानि फैगोन, धुबुरीनि दङ, क'क्राझारनि दं, जोंनि परबजरा बाहागो लागोन, चिरांनिफ्राय बाहागो लागोन। गासै 8टा दं गासै। बेबायदि नायगिरिफोरखौ माबा खावलायगोन रायजो राजाफोरखौ? नायगिरिफोरखौ बेखौनो खावलायनो हास्थायगोन जे जोंनि उन्दै जाखांफुनाय गथ'फोरखौ जाहाथे गेलेनायनि फारसे थुलुंगा होयो, बा जोंनि परबजरा स्पर्ट्स एस'सिएशननि सिङावहाय गिबि खेबनि थाखाय आन्दार 15नि जे फुटबल गेलेनाया बादायलायनाया जानो थांगासिनो दं। बे बादायलायनायखौ नायफैनायनि उनाव जाहाथे जोंनि उन्दै गथ'फोरखौ गेलेनायनि फारसे थुलुंगा जाहाथे होयो, आरो नायनानै जोंनि सामलायगिरि बिथांमोनखौ जाहाथे थुलुंगा होयो, बेखौ आं हास्थायगोन। जिहेथु बे खेलाखौ सालायनो थाखाय जों परबजरा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनल' नङा, जों लकेल मेनेजमेन्ट मोनसे कमिटि दानो हादों। बे कमिटिनि सामलायगिरि बिथांमोनखौबो थुलुंगा होनाय जागोन। गतिके नायगिरि बिथांमोनखौ बयखौबो लैहोर फैनानै नायफैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायदों। আমি ইয়াত আজি আণ্ডাৰ 15 এজ কেটাগৰীৰ যিটো নেকি ইউথ লীগ আমাৰ বাছবাৰী হাইস্কুল খেলপথাৰত হ'বলৈ গৈ আছে। তো ইয়াত আহি পেলাই আপোনালোকে যে আমাৰ এই অঞ্চলত যাতে সকলোৱে বুজি পায়, সকলোৱে যাতে জানি পায়, এইটোৰ কাৰণে আপোনালোকে ইয়াত আহি পেলাই যে এটা মানে আমাৰ ইয়াত আগভাগ লৈছে, তাৰ কাৰণে প্ৰথমে মই আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আচ্ছা, যি কি নহওক, এতিয়া কথাটো হ'ল যে আমাৰ অসম ফুটবল সন্থাৰ আণ্ডাৰত যিটো আমাৰ এইচ জন আছে, সেই এইচ জনৰ অন্তৰ্গত আমাৰ ইয়াত 8টা মানে ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন আছে। সেই 8টা ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ আণ্ডাৰত মানে 8টা ক্লাবৰ মাজত আমাৰ ইয়াত খেলখন অনুষ্ঠিত হ'ব। যেনেবা গোসাইগাঁৱৰ পৰা আৰম্ভ কৰি কোকৰাঝাৰ, বঙাইগাঁও, চিৰাং, নৰ্থ শালমাৰা, ধুবুৰী, বিলাসীপাৰা আৰু পৰ্বতজৰা,
এই 8টা মানে এছ'চিয়েশ্যনৰ আণ্ডাৰত 8টা ক্লাব ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব আৰু এই খেলখন 16 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈ আমাৰ 18 তাৰিখে মানে শেষ হ'ব। তো গতিকে আজি আপোনালোকৰ এই নিউজ চেনেলৰ যোগেদি মই আমাৰ এই বাঁছবাৰী অঞ্চলৰ পৰ্বতজৰা অঞ্চলৰ সকলো ৰাইজক মই মানে অনুগ্ৰহ কৰিব বিচাৰিছোঁ যাতে সকলোৱে দলে বলে আহি পেলাই আমাৰ এই ক্লাববোৰক যাতে সহায় সহযোগিতা কৰে আৰু এই খেলখন যাতে সাফল্যমণ্ডিত হয় তাৰ কাৰণে মই আপোনালোকৰ এই নিউজ চেনেলৰ যোগেদি মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু